Manjaka हामबाय Tono. তিনি চিনি ফুটবल बादायलाय माने पान्दा चिनी अखिल मनोज सिंह स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नि अथुम नखलावो चिनी महाराजा कृत विक्रम किशोर मानिक नि मुकुबन रगै चिनी बादायलाय माने तिनी थंलाय माने जागो चिनी फाइमानजा फाइजा चिनी मोरा सिंह हदानी चिनी जनरल सेक्रेटरी बरमगना नबो आनिखा काहाम ताइबो चिनी मोरा सिंह हदानी राय ते चिनी जुनालनि चिनी वाइस चेयरमैन तैबो चिनी तंगो और जत्तो बसगा आजुजा चिनी बरमगना सोशल वर्कर सं ते जत्तो हासाल सामपानि नायनाय हिनि फायनाय खेला हामजागि दंनाय चिनी जत्तो रांसां निता हकते बुहुसंनो आनि खाकुबल हामजागमा ते खुलुमु याफारै नारबाय किसिसा कक सालायनानि जरा लेखाबा दिनै कक तताम सालायना जों मेन गेट जों बाताले माने थुंमानो जों तंथगलायनि अजरानो अबन बागै जत्तो खुथुमलायजाक याबा जों चिनी सिक्ला चालायरनो अमा हाइके जों सालब्रुम बुरुमनो जों थंमुन हाफोर ससायटि बुबै जों सा काहाम खा काहाम तंग काहाम के लाम काहाम खुनुगै मान कहके चिनी फ्यूचर बेलायखिने काहाम नाय तांनि हाइके जेकुनु समाजो जेकुनु नुखुंगो सिक्ला चालायरक एबा सिक्ला हिंजांनायरक काहाम गोरों तंहाके सा काहाम खा काहाम तंग काहाम के तंहाके अनुखुंबो हामसावो आ सोसायटिबो हामसावो आबन बगे जों जेकुनु सामु खालायनाय दं पहिला सिगां जों सागनो गाहाम तन्ना नांनाय ताबुक दफान बागै जाबा खालायनाय दं ताबुक चिनी अफिशियली नों अफिसारनि सामु खालायनाय दं स्कुल टीचार खालायनाय दं जेकुनु जो सामु खालायनाय दं चिनी हेल्थ पहिला सिगां बेलेखन इम्पोर्टेन्ट आबन बागै हेल्थ न इम्पोर्टेन्ट तन्ना हेके जों थुमुन हापर कासावै फायनाय हेके जों बेलेखन नांगौमानि आबन बागै जराबो जों कामि कामाम साइरगो ड्रग्स बाय कुबुलै तो चिनी सिक्ला चालायरो अबनो जों ड्रग्स हते कासुनन बगै जों थुमुन हापारो चिनी सिक्ला चालाय सोसाइटी बुखांके ड्रग्स बे चालै तंगै माननाय आन बगिनो जों टीटीएडी से हापं फेमिलि आगुलो बोबागरनि नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम बरमगना पूर्ण चौहान तिजुल मुंबाई चिनी ऑनरेबल डेप्यूटी सीएम चिनी बरमगना अनिमेश देबरमनि तिजुल मुंबाई चिनी जत एम चिनी एमडीसी जत चिनी सोशल वर्कर तो चिनी जत लीडर्स नायकल फांबाय तिजुल मुंबाई जों काइसे टीएफएल टीटीएडी सिन होते त्रिपुरा हासे अमनो पुइला फर्स्ट प्राइज 3 लाख सेकंड प्राइज 1.5 लाख थर्ड प्राइज 75,000 खलायै स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट बखक्तै आं खरकसा नरनि चंगजग इएमगे अबनो जों लामा सनामलायखा चिनि सिक्ला जानाय इन्सपायर खायै जों ड्रग्स नि फियोगे जों थुमुन हाफोर ससाइटी बय सा काहाम खा काहाम तंग काहाम लाम काहाम फुंनान बगै लामानो साइका चिनि बुबागरनि नायकल फांबाय चिनि बुबागरनि चाइते मुंबाय अबनो पहिला टीटीएडी से हापांगो अमागे खेला चेंगजै दंमनि फेबा अमया जे जों 3 लाख मानखनो पाइ थांगा अमया चिन नाहार मुं बेलाय कलक्सि ताइगे चिनि सिक्ला चालायनो जों थुमुनि बिसिदबो केरियार सामनि मानो जेमन जों फरायलायगे साइन्स आर्ट्स कमार्स फरायो गोबां मा डिपार्टमेंट बगाति गोबां ब्रांच सि जों जानि जानि इंटरेस्ट न नाहारि जों बासा डॉक्टर पढियो बासा इंजिनियर पढियो बासा बा एमए बीए पढि पीएचडी खाइ बासा प्रोफेसर आइन था बासा ऑफिसर टीसीएस आईपीएस आईएएस अमा थांगो अमा हाकेनो थमुनि बिसिंतिबो जों सागनो केरियार सामनि मानो थंकरं खलाय नेशनल इंटरनेशनल प्लेयर रिंगै सा काहामबो तंगै मानो समाजनो कुसु कलारि कासारि मानो सागनि केरियार बो सामनि मानो अमा हाकेनो चिनि सिक्ला चालायरनो अमा हाकेनो थमुन हाफोर कासो जत्तो जान जान हामजामान थमुनो तुम जदि कंटिन्यूअसली फोकस खाइ थांगा के तिनिया खोनांनाय सनिंनाय किन सालजांनाय बोखा थनि थांगे सालजा जोंबो अजाव सयनाय बोहे ओलंपिक प्लेयर रंहिनि जों खोना माने अमागे चिरि बरगबो ओलंपिक रो थुनन थाइ माने फ्यूचर आबन बगैनो जों टीटीएडी हाबां कामि कामि आमसाय थाङै थुमुंनावनो जों तेबो इंटरेस्ट फुना बगै जों कामि कामि थाङै चिनि लुकरनो जों थुमुन हाफोर ससावै बसगाङो जों नेशनल इंटरनेशनल प्लेस सामनान बगै चाइतो गै दङ ते तिनि बारा से कक्सालिया तांगे जों मेन इम्पोर्टेंट जों खेला नायनानैसे हायनो हाय चिनि दनलै थांनायनो आनि खा काहामया फरै नराव दनलै बिसिङो खरसा दलसा चेने दलसा हारिनाय तांगे थुमुनि रायजन अमा हाय आबो कुन खाबाय थेक्रै जों आमनो बोखाबायनो जों एक्सेप्ट खालायनो हालाय नांनाय
जों थुमुंनो जों चिन लुखुरनो तंफोर खालामना बगे आं चिन दलनिनो नां कयो नर काहाम करगे थांनाय जदि ते हाय न हाय आनि जीवन साकक सामाने उसुं सिथुं नर जतन काहाम कुन तंबि जतन हामबाय खुलुमका।